खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय ओमफ्राय खारनो हायाखिसैनो गावसो माबानानै लादों दाननानै लादों होननानै बुंदों। फिसाया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनना? बिसोरखौ दानदों होननानै खिथादों आंनो। आथिङाव दानदों? आथिङावहाय दानदोंनो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिथादों। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों नोंथांमोना साननो गोनां बाथ्रा सोर फाग्लायालाय गावबा गाव आथिंखौ गाव दानस'नानै लाखो? मानसिखौ अननो हायै हिउमेनिटि गैयै बुख्रुब बुख्राब खालामनानै आथिंखौ दानना होनानै गावनो दाननानै लादों होनबावदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ। सोर गावबा गाव आथिं आखाइखौ सोर नस्थ' खालामनानै लाफेरखो? स' दिनै बिनि सोमोन्दै सावरायलांगोन। जों बर'फोरनि थाखाय जोबोद आलाय सिलाय जाबाय, साननो गोनां बाथ्रा बियो। बिसेसकरि इयुथ्सफ्रा बेखौ मोजाङै सिन्था खालामनांगौ। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां मोजां बयबो दं। दिनै ख्रिस्टमासनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। आसा खालामो फैबाय थानाय निउ इयाराव जोङो इसोरनि अननायजों मोजां निउ इयारखौ बारग'लांनो हायो रंजा बाजाबाबो। जेरावखि खना गुना मोना थांनानै फैया मानो, पिकनिक जानायाव 12ता 1ता 2ता हरनि जाबाबो जाहाथे मोजां सफैफिननो हायो, बेखौनो आं इसोरनाव कामना खालामबाय। लोगोसे सावरायनांगौ बाथ्राया बेनो जे दिनै सराइबिल गसाइगाव रायमना हाग्रायाव सासे सुबुङा जिउ खांनायनि राहा नागिरनानै, नोंगौ गोरोन्थि जादों, दंफां आरि लायनाया मोनसे बियो आयेन बेरेथि। दिनैनि समाव बिफां लाइफाङा नेचारेल बुस्थुखौ बिराद दायथ' लायो। खिन्थु BTC गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टआनो होन, आसाम स्टेटनि फरेस्ट डिपार्टमेन्टआनो होन, लागातार दाख्लैनि समाव माखासे दंफां हाफायजानाय गोमानाय बेफोरखौबा जेबो एक्सन लानो हायाखिसै। दिनै सासे सुबुङा ओंखाम नागिरनानै बन फिसा फिस्ला लायलाबायनायखौनो खुयैसे खुयैबाय। बेथ' दे साजा, आयेननि गेजेरजों मा साजा होनांगौ बेखौ हो, खिन्थु मानसिनाव हिउमेनिटि सुबुंथि होननाया थानांगौ। गोग्लैखानाय मानसिखौ मानो दाननानै फैनांगौ? गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय आफादगिरि दिपेन बर' सार, बेनाव आङो मोनसे रिकुवेस्ट खालामग्रोगोन जे दिनैनि समाव लागातार बर'फ्रा मानो बेबादि खालामजाबाय थादों? सिनस्रि आफाद हिसाबै बे दुलाराय बर' फरायसा आफादनावबो माखासे दायथ' दं। आरो सिगाङाव जायफोरनाखि मेलेम गलायनाय गावथारजादों, बहाबाया सोरबा एनकाउन्टार होजानाय, सोरबाया गब्लंनानै थांलायबाबो थैलायलायै गुलि गावजानाय, बेफोरनि जास्टिसफ्रा बोरैसिम जानानै दं दिनैनि समाव? प्रमद बर' साराबो बुंबाय थायो दिनैनि थासारि दानांगौआ सम्भब नङामोन जोंनि थाखाय। आजिर हमासर सान्ति आनाथ' सम्भब नासिले। खिन्थु दिनै मोगथां महराव मोनबाय, सान्ति सुखि थानो हाबाय होननाया डाइरेक्ट नेग्लेक्ट खालामजानाय। सासे सुबुङा बन नागिरनो थांनायखौ आयेन मथ' फायरिं होबाय दे गावाखिसै, गोग्लैनानै थाबाय, बेखौ आयेननि गेजेरजों साजा हो। मानो रोदा जलायलायनाय बिसिया नायनो हालायलायासै गावनो बुंनानै लाबाय। एथ' लिलिलाला अयनाय बेफोर मानो जाबाय थानो मोनदों? जोंनि गेजेरजों सान्ति सुक्तिनि गेजेरजों मोनसे मोजां परिबेस फैनाया नाख्रेबजानाय परिबेस जाबाय थाबा जानाय नङा। खिन्थु साननो गोनां बाथ्रा, फैबाय थानाय इयुथ्सफ्रा बेखौ सिन्था खालामनांगौ। जोङो जोंनि हा, जोंनि रायजो, जोंनि ओनसोलावसो थानानै रायजो जानानै दं। नस्थ' खालामनाया आयेन बेरेथि। बेफोरखौ होबथानांगौआबो आयेननि गेजेरजों पावार दं होननानै अभार लिमिट गादबलाबायनानै मानसिखौ अयनाय बायनाय दानगु खुगु सोरखौबा एनकाउन्टार मेलेम गलायनाय होबा जानाय नङा। बेफोरखौबो एग्रिमेन्टआव लिरनानै लाबोखादोंमोन नामा?
जेने थेने बर'फोरखौ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ पावार बाहायनानै नाख्रेबनानै दोननांगौ होननानै लिरनानै लाबोखादोंमोन नामा? दिनै बे बर' बिमाया जोबोद दुखु मोनदों। बिथाङा फोरमायदों। दिनैनि समाव आं रिकुवेस्ट खालामदों दैदेनगिरिफोरनाव बेफोरो जाबाय थानो मोना, बेलेन्सआव थाफिननांगौ। लोगोसे बे बिथां मादैखौ दैदेनगिरिफ्रा सहाय होनांगौ, हेल्प होनांगौ, बेखौल' रिकुवेस्ट खालामबाय। लोगोसे नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो आं नेनानै थागोन। ओमफ्राय नैबे भिडिअ ससेखौ नोंथांमोना नायबानो बुजिनो हागोन। माबा जानालि मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो, गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय बबेहाय दाना? आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारि। सोर दाना? गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों, ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव। बे बोरै खबर मोनखो नों? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन, ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा, माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया, एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङोमोन जेनेबा बे हाग्रायाव? बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना, बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? बे 3सोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा, दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होननानै बुंदों। आं रायज्लायनोबो रोङा नालाय, बुजिया आङो, एसामिससो। ओमफ्राय नोंनि फिसाइया मा बुङो? गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनो? बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो। आथिं थोंबैयाव दानदों? आथिङावहाय दानदोंनो, ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों। थोंनैबो आथिङाव? थोंसेल', ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सराइबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालावहाय। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव। स' भिडिअखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।